जिंदाबाद टेक्ट्रनिक सागरे मंटू बरा जिंदाबाद प्रमोद बरा long live मंटू बरा जिंदाबाद टेक्ट्रनिक सागरे मंटू बरा जिंदाबाद प्रमोद बरा long live आगोलावसो इउपिपिएल पार्टिया मोन 18था समस्तियाव बिजाथिफोरनि फारिलाइ फोसावबाय आरो बे समाव 22 नं कक्लाबारि बियाबाबो बे फारिलाइयाव दङ आरो बे फारिलाइयाव फिन 22 नं कक्लाबारि बियाबनिनो एमसिएलए बिथां मन्टु बर'नि जोङो मुंखौबो नुनो मोननाय जादों। बे समाव बिथांखौ पार्टिनि गोबां मावथिफ्रा रायजोफ्रा बरायदों आरो बिथांखौ इयुन समाव गोख्रों खालामनो थाखाय थुलुंगा होफैनायखौ जोङो नुनो मोनदों। बे समाव जोङो मिथिना लागोन बिथां बिजाथिलाइ मोननायनिफ्राय बे समाव जोङो मिथिना लानि दिनै नोंथाङा फिन बिजाथिलाइ एप्लिकेन्ट मोनबावबाय एप्लिकेन्ट होनायाव नोंथाङा फिन एप्लिकेसन मोनबावबाय बे समाव फोरमायगोन माबायदि गोजोनदों? थारैनो जोबोद साबायखर बावनो लुगैदों जोंनि मानगोनां चिफ थामहिनबा इउपिपिएल दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम वर्किं प्रेसिडेन्ट एमपि मानगोनां रोंगोरा नार्जारिनिसिम आरो गाहाय नेहाथारि सानै मानगोनां राजु नार्जारि आरो माधब छेत्रीजों लोगोसे सेन्ट्रेल कमिटिनि पेरेन्टसनि इउथनि अमेननि आरो फार्मार सेलनि आरो गुबुन सेलनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे जिल्ला आफादनि पेरेन्टसनि आफादगिरि नेहाथारि सानै आरो लोगोसे सेलनि आरो जोंनि कक्लाबारि ब्लक इउपिपिएलनि पेरेन्टसनि आफादगिरि नेहाथारि सानै आरो अमेन इउथ आरो फार्मार सेलनि आरो गासैबो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बा मावथि लोगो नोंथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा साबायखर बावनो लुबैदों। दिनैनि नैबे समाव आंखौ फिन खेबसेबाव 22 नं कक्लाबारि समस्तिनि एमसिएलएनि बिजाथि महरै सायख'नायनि थाखाय थारैनो जों जोबोद गोजोननाय मोनदों। कक्लाबारि समस्तियाव फिन खेबसेबाव आं बिजाथि महरै मोननायनि थाखाय आं आसा खालामो फैबाय थानाय समफोराव जोंनि इउपिपिएल दोलोआ नैबे कक्लाबारि समस्तियाव बयनिख्रुइबो गुबुन आफादफोरनिख्रुइ बांसिन नाम्बार्स मोननानै जोङो देरहानो हागोन आरो लोगोसे गासै 40टा समस्तिनि भितराव गुबुन समस्तिनिफ्राय इउपिपिएल दोलोनि गासैबो एमसिएलएफ्रा देरहाबोनानै जों मोनसे सुस्थ' आरो गोजोन मोनसे सरकारखौ फिन खेबसेबाव दानो हागोन होननानै आं आसा खालामो। सिगां बोसोरनिफ्राय माबायदि हाबाफोर मावलांनो थियारि थारैनो सिगां जोबोद खम सम मोन्दोंमोन आरो फारसेथिं जों गोदानमोन। देग्लाय 5 बोसोर एक्सपिरियेन्स जाखांनायनि उनाव दोलोआबो एसे रासिनबाय आरो जोंबो एक्सपिरियेन्स जाखांनायनि उनाव आं आसा खालामो फैबाय थानाय समफोराव जों रायजोनि जानानै जेसेबांखिनि जोंनि आंखालथिफोर लामा दालांफोरनि अनगायैबो जोंनि बेवहाय दैमा खहायनाया गोबां दं आरो हानि जेंनाया गोबां दं आरो सोलोंथाइनि जेंना माखासे मानि हाबाफारिखौ लानानै फैबाय थानाय समफोराव आं थारैनो मोनसे मोजां खामानि मावनो हागोन होननानै आं आसा खालामो। बे बिथिङाव रायजोनिबो नोंथांनो गोबां मदद जानानै फैगोन फैबाय थानाय बिसायख'थियाव थारैनो नंगौ मोनसे बिसायख'थिखौ देरहानोबाथाय गुबैयै रायजोआनो राजा होननाय बायदि जायो। ओंखायनो आं फैबाय थानाय समफोराव इउपिपिएल दोलोनि जानानै कक्लाबारि समस्तिजों लोगोसे गासै बिटिआरनि रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो लुगैदों जे फैबाय थानाय समाव मोनसे गोजोन आरो थासारि सुस्थ' मोनसे समाज नांगौबा बर' समाजखौ बा आसामाव थानाय जेसेबांखिनि जनगोष्ठिफोर दं बैबायदि समाजखौ मोनसे मोजां गोजौ फारसे दैदेनलांनो थाखाय जुदि नांगौबा प्रमद बर' दैदेननाय जोंनि इउपिपिएल दोलोनि जि सरकार बे सरकारखौ लाबोफिननाया थारैनो गोनांथिथार होननानै आं सानो। ओंखायनो जोंनि कक्लाबारि समस्तिनि रायजो राजा बा भटारफोरखौ खावलायनायजों लोगोसे गुबुन समस्तिनि रायजो राजा बिथांमोनखौबो आं खावलायनो लुगैदों जे जोंनि बिटिआरआव मोनसे गोजोन थासारि लाबोनो आरो जौगानायखौ मोननो थाखाय बयबो जाहाथे ट्रेक्टरावनो भट होनानै फैबाय थानाय समफ्राव जोंखौ सरकाराव फिन खेबसेबाव फैफिननो थाखाय सुबिदा होयो बेखौ रायजो राजानिसिम खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। बे समाव जोंजों लोगोसे दङ कक्लाबारि ब्लक इउपिपिएलनिनो आफादगिरि बिथां बिपुल बर' बिथांनिफ्राय जोङो मिथिनो लागोन दिनै बिजाथिलाइखौ फिन मन्टु बर' बिथां मोनबावबाय मा फोरमायगोन? जोङो ओरैबायदि गोजोननाय मोन्दोंदि दिनै जोंनि सिगांनि जि एमसिएलए बिथाङानो जोंनि समस्तियाव फिन आरोबाव बिजाथि मोनफिनबाय। बिनि थाखाय जों ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जाहाथे जोङो फैगौआव थांनाय बोसोरनिख्रुइ जोङो मोजां खामानिफोर मावनो हायो बेखौ जोङो आसा खालामो। माबायदि जानजि खाफ्रादों फैबाय थानाय समाव? जोङो फैगौ बोसोराव देरहागोना जोङो खातां बेखौ बुंनो हायो। जेनेबा
जोंनि गेजेराव जोंनि समस्थियाव गुबुन गुबुन हानजानि बिजाथिफोरा जेनेबा बादायलायगोन बेनि साबसिन फिथाइयानो जाहैबाय मा UPPL। रायजोनि माबायदि हेफाजाब मोनगोनखौ मिजिंथियो? रायजो राजानि जोङो गोबां हेफाजाबखौ मोनगोन। जोंहा मोनसे बिसास दङ, फोथायनाय दङ। रायजो राजाफोरा UPPL होनबाथाय गासिबो साग्रिद जाखायो, माने फोथायनाय दङ। थारैनो बे समाव बिथांमोना गोबां रंजानायखौ जोंनि सिगाङाव फोरमायबाय आरो बिथांमोना फैबाय थानाय समाव गोबां हाबा मावलांनो थाखाय रेडि। बे समाव बिथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जोंनो फोरमायबाय। गोजोन्थों।